गिबियावनो गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि अननाय मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय। बेजोंनो आं दिनै फोरमायगोन दिनै जोंहा जोबोद दुखुनि सान। मानो होननानै बुङोब्ला जोंनि जोबोद गागि रेडिअ आर्टिस्ट, टिभि आर्टिस्ट, फिल्म डाइरेक्टर, फिल्म राइटार, एक्टर, सिंगार बिथां फैलाव बसुमतारिया मैया मोनाबिलियाव रुंसारि जाबाय। बिनि थाखाय दिनै जाय हाबाफारिनि थाखाय फैदोंमोन आं बेयाव गेजेर बिजनि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बे रंजानाय गेवलां मेलखौ बेखेवनो लाबोदोंमोन। आं बेखेवनानैबो होबाय। दा बेयाव थानाय गासै रायजो बिथांमोनानो बिथांनि जिउमानि थाखाय 1 मिनिट कन्डलेन्सबो खालामबाय। दिनै बे हाबाफारियाव फैनो मोननानै आं थारैनो जोबोद मोजां मोनदों। दिनै बिथांमोना आंखौ बेखेवनो लिंहरदोंमोनब्लाबो बिथां फैलाव बसुमतारिनि थाखायनो आंनि गोसो सिङाव दुखु दं हिसाबै आं गोबां रंजानो हायाखिसै। बेखायनो जाय आफादा बे आफादखौ दिनै खुंनाय जादों बिथांमोननिसिम आं गिबियावनो निमाहा बिखानाय थाहैनाय जाहैबाय। आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नैबे गेजेर बिजनि दख'र एबसुनि बानजायनायाव खुंफुंनाय बैसागो बोथोरनि जे लांदां बैसागो रंजानाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानै दिनैहाय जोङो मोनदांदों जे थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे लांदां बैसागु फोरबो फालिनाय बा रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बे हाबाफारिया जोंनि बर' समाजाव माखासे बिथिङाव गोहोम खोख्लैनो हादों। मानो होनना बुङोब्ला दिनै दख'रा आफादफोरा दिनै जोंनि बाक्सा जिल्लायावनो गोबां दख'रा आफादफोरा बेबायदि मोनसे हाबाफारिखौ फालिबाय बैसागोजों सोमोन्दो लाखिनानै। आरो बेवहाय गोनांथार मोनसे हाबाफारि महरै फुंबिलि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, बेनि उनावहाय बैसागुनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरखौबो गोसोखांनाय। दिनै मुंख्लं बिथांमोनखौबो जों गोसोखांदों। दा दिनैनि समाव जोङो बेबायदिहाय उदाङै रंजानो हादों होननानै बुङोब्ला मुंख्लं बिथांमोननि होलांनाय बिहोमानि थाखायनो जों दिनै रंजानो हादों। सुखुनि समावबो दुखुनि समावबो जों बिथांमोनखौ गोसोखांदों। आरो बिनि अनगायैबो जोङो गेदेरफोरखौ मान होनाय आरो बैसोगोरा बा गेदेरफोरा उन्दैफोरखौ अननाय होनाय बा बोसोन होनाय बा माने बोर सारस्रिनाय बेबायदि मोनसे गोनांथार हाबाफारिखौ लादों। दा बेनि गेजेरजों जोंनि समाजाव जि मोनसे अनलायनाय मान होलायनायनि जि माने खान्थि, बे खान्थिखौ जोङो जोंनि समाजाव लाखिनो नांगोन। जोङो जेब्लायबो सुबुं माहारि महरै जोङो सुबुंजों सुबुं अनसायलायनाय, मानिलायनाय, फोथायलायनाय, गोजोन खौसेथिखौ लाखिनानै जोङो बर'फोरा मोनसे माहारि महरै जोंनि बयनिबो गेजेराव जोङो खर' दैखांनानै थांनानै थानो हानांगोन। आरो बेनि अनगायैबो दिनैनि नैबे हाबाफारियाव जोंनि बर'नि दामजुफोर जेरै खाम, सिफुं, सेरजा, गंगोना बेखौ लानानै रंजानाय मोसानाय, दा जोंनि रायजोफोरखौ लानानै साफ्रोमजोंबो जों गोसो गुदुङै मोसानाय बे हाबाफारिखौबो लादों। दा बेजों जोंनि बर' हारिनि जे मोनसे सिनायथि, हारिमुखौ लानानै जों जिहेथु सिनायथि होनो थांदों, GI टेग मोननाय जोंनि बे दामजुफोरखौ जों फोथांना लाखिनांगौनि गिलिर बिबान जों साफ्रोमबो बर'फोरनियाव दङ। दा बे हिसाबै बैसागो बोथोरनि बे रंजानाय बुब्लियावनो जोंनि बे दामजुफोरखौ जोङो लानानै रंजानाया थारैनो जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायनि मोनसे माने मोजां नजिर जादों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि हाबाफारिखौ बेखायनो लागासिनो दङ गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो, आरो उननि समफ्रावबो बे हाबाफारिया सोलिलांबाय थागोन होननानै जोंहा गोथौ फोथायनाय दङ। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्ट्स, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास, JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिं क्लास, डेली GK क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो BPL नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन।
अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997।